गामियाव रायजोनि खामानि सोदोंमोन आं बेखौ मावनानै फैनि। दे थाथ'दो आदाया। दे थाब फैबानो जाबाय। जागोन दे। नै बेवाय नोंनि आबौ खामानि मावनो होबानो जाबाय। जागोन दे। न' साया लोंदो। बिनानावलाय? दा फुदुंना लोंथोसै बियो। बोरो नोंनाव मोजां नालाय दाबो फरायखाङाखै नामा? लिंहरदो खामानि मावनो। एसे फरायबावथो आनजाद जासिगोननो मानो बोराबलाबायखो एसे फरायनो हो। आं मा मिथिगौ बेफोरखौ ओरैनोसो फरायनानै खरसा थांगारबायगोन गुबुननो हाबा हरखागोनखौनो आं लिंहरनि र'। ओइ महारानि मामोन बाजै? मामोन बाजै? मामोनसो होनदों न'खाय नोङो खामानिखौ बिदि नाथाय बाजै मा नाथायसो थाय नाथायनिफ्राय गैया बेयाव होनदों। जिराय बिनानाव। आदा आङो फरायला। मानो बिनानाव? माने आदा आंखौ सानफ्रोमबो बाजैया खामानिल' थुबाय थायो फरायनायनि सम मोना। आं बोरै आनजादखौ पास खालामनो हानो? फैयोब्लाबो गाज्रि जाबा आदानिसो मान सनमान थांगोन बेनिखायनो आं नङा बिनानाव बिदि दा सान नोङो एग्जामखौ होथारनांगोन। नङा आदा आं बे न'खौ सानसेबाबो गारनानै थांथारनांगोन गुबुननि न'आव। बेखायनो आं थासान्दियाव खामानिफोरखौ मावना होनि बाजै मुवा गोजोनो। नंनायालाय नंगौ बिनानाव आं दा मा बुंबावनो नों बायदिनो नोंबाजै मोनाबो साननो गोरों बुजिनो गोरों जानायमोनब्ला बे न'खरा बेसे गोजोनगौमोन। दा बिसोरनि थाखायनो आंबो जेबो बुंनो हाया जानानै थाबाय। लोगो ओंखारबायना ओंखाराखै? ओंखारथ'वाखैनो आङो फै सफै। सेरलाना फै बिनानाव फै बिनानाव। लोगोफोर नोंसोर जिरायथ' आं न'खौ सिबना लांग्रोनि। दे। आदसा बिनानावमोन बहा थांदोंमोन? बिजाब गलायावसो बिजाब लायनो थांदोंमोन। एसे थाब फै दे। जागोन दे। फंबाय सफैबाय? सफैबाय आदा। दे। दङ नामा? हाया। लोगोफोर जाबाय। थाब फै महारानि दा फैनानै ओंखाम संना थाब फै दे बिनानावमोन। जागोन दे। लोगो आङो बिजाबखौ बायलालै। मानो लोगो? मानोना आङो फरायनायखौ गारबाय। मानो बिदि सानखो लोगो? मानोना बाजै मुवा आंखौ सानफ्रोमबो खामानिल' थिनबाय थायो फरायनोनो सम मोना। बिदिब्ला बोरै एग्जामाव पास जानो आङो? बाजैमोनखौ जेबो बुङा नामा? लोगो मानोना आदामोनखौ आं जोबोद अनो। उन्दै समावनो आंहा आइ आफाया गारनानै थांबाय बिसोरनो आंखौ फोलावबाय। ओंखायनो आं बाजैमोनखौ जेबो बुंनो हाया। मानोना आरो आङो बे न'खौ गारनानै थांखागोन। मा बिदिब्ला लोगोआ न'खौ गारनानै बहाबा थांनोसै नामा? मानोना लोगो आङो गुबुननि बिहामजो जानो थांगासिनो। जुलि जाखांना जोंखौ बावनो मोननाय नङा दै लोगो सम सम बेरायनो फैनांगोन। जागोन दे लोगोफोर। बहा थांनो जागौमोन? आदा इनो लोगोफोरा बिजाब थाङोमोननो। नोंलाय सना बाया नामा? आदा आङो फरायला मानोना नोंनि सिगाङावनो फोरमायखाबायसो आंलाय। दे बिदिब्ला गाबोन आं नोंसानाव थांगोन। जागोन दे आदा। जों दसे आफायाव थांना फैनि र'। एसे थाब फै। जागोन दे। मा
बांद्राय मुवा बेसाद लाबोनो नाङा गोबां बाखि जानानै दङ होनो नाङा जागोन दे आदा जिखिनाखौ लाबोनो हायो बेखिनिखौ लाबोसिगोन औ गया लाबोद' जाबायना जायाखै एफा गोबाव गय फांसे लाबोनायानो दसे हाथायाव थांना फैनि र' फैदो बिनानावनोबो एफा लानानै फै जागोन दे फैसा गैया बेवहाय फोरां मिथिया खालि बिनि आरो बिनानावल' आंनिबा जेबोखौनो लाफायनो होनो हाया माथो नोंलाय हानाय खिनाखौ होयोनो माथो नोंनोबो बिनानाव सासेनो होआबा मा जानांगौ जेबोथो आंनो बेफोरो मा बुंबावनो बेखौ बोरै नोंनानाव मोजाङालाय दाबो सफैयासै माथो फैगोन ना मालाय लोगोफोरजों बिजाब लायनो होनना थांदो मानो बोराबला बायखो नोंनि आरो बिनानावखौ बुरजा दिनै देलायग्रा मुवाफोरखौ बायनांगौ थानांगोन फैसा गैया बांद्राय होथारनांगोन आंनो भारानि न'आव थांनानैसो